मा गथ'खौ आमालै आइखुनजो साबायखर थाबाय जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों रामफल बेल हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां प्रिन्सिपाल मानगोनां सुनिल बसुमतारी सारखौबो गावनि सिनायथिखौ होनो बे समाव खावलायबाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो बे समाव खावलायदों साबायखर थाबाय सारनिसिम जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों कुसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि मानगोनां रिकान दैमारि बिथांखौबो गावनि सिनायथि साबायखर थाबाय आरोबाव बिथांजोंनो लोगोसे आङो सिनायथि होखाबावनो सानदों जोंनि दानि बर'नि सासे राफोद जाखांफु सिंगार एक्टर बिथाङानो जाहैबाय थाजिम नार्जारी फंबायखौ आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बे समाव खावलायदों आरो आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव खावलायदों साबायखर थाबाय फंबायनिसिम दा जोंहा दंबावो बिथांजोंनो लोगोसे नुजाफैफानो हादों दा बिथाङाबो आफादनिफ्राय
गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बे समाव खावलायदों ना बिथांहा गावहानो खोद अन मोनसे डान्स ग्रुप दङ बिथांनि डान्स ग्रुपनि मुङानो जाहैबाय सिख्रि सिख्ला डान्स ग्रुप दा जोंहा आरोबाव आलासि महरै नुजाथिफैनो हादों टनि औवारी दा फंबायाबो एक्टर जोंनि दानि बर' सावथुन मुलुगनि सासे जाखांफु फावखुंगुर फंबायखौ गावनि सिनायथिखौ थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय दा जोंहा आरोबाव आलासि दंफैबावो बिथांजोंनो नुजाथिफैनो हानाय बिथाङाबो जोंनि बर' सावथुन मुलुगनिनो सासे महरगिरि जथिका बसुमतारी बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय बे समाव खावलायदों आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय बे समाव खावलायदों जोबोद जोबोद साबायखर थाबाय दा बे समाव आङो आरोबाव सिनायथि होनो थाखाय आवगायदों जोंनिनो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय बिथाङाबो जोंनि ओनसोलनिनो दा बिथाङा जोंनि बर' माहारिनि बा बर' जातिनि सासे मुंदांखा सेरजा दामगिरिजों लोगोसे बिथाङा मेथाइबो रोजाबो दा बिथाङानो जाहैबाय डक्टर गोमोथाव बसुमतारी दा बिदाखौहाय आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों लोगोसे आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय बे समाव खावलायदों जोबोद जोबोद साबायखर थाबाय दा बे समावहाय आङो गोबांथार आलासि दङब्लाबो बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो थाखाय बे समाव आवगायाखिसै दा जोङो दान्दिसे समनि उनावनो जोंनि हाबाफारिखौ गिबियावनो दिनैनि हारिमु मोनाबिलिनि सामलायगिरि बिथांमोन आरो बेजों लोगोसे दिनैनि बे हारिमु मोनाबिलियाव नुजाफैनो हानाय बिबान गोनां मान गोनां आलासि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनायखौ बावग्रोबाय आरो बेनि उनाव हारिमुखौ मोजां मोनग्रा आंनि आइ आफा बिदा बिनानाव बिब' फंबायफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिबाय आरो आङो बाजिस्निथि बोसोरसालिया जुथुमा रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासिबो सारमोनखौ आङो गोसो गोरबोजों थेंक इउ बावो साबायखर बावो मानो होनोबा दिनै बेयाव आंखौ फैनो थाखाय खाबु होनायनि थेंक इउ सारमोन आरोथ' आं मा बुंबावनो दा जोंनि आरबि फिल्म प्रडाक्शननि जानानै थाजिम नार्जारी बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव मेथाइ खननानै दिन्थिसिगोन दा बेयाव माबाफोर गोरोन्थि थालाङोब्ला गावनि साननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो दिनैनि बे प्रग्रामा मोजाङै मोजां जाफुंलांथों होननानै इसोरनाव आं आरज गाबबाय गोजोन्थों जोबोद जोबोद साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनि दिनैनि जेनाखि गुबै आयदा हारिमु मोनाबिलि दिन्थिफुंनाय बे हाबाफारिखौ बेखेवना होलांनायनि थाखाय दा बिथाङा जे जोंनि नैबे जौस्रांसिम नुजाथिफैनानै जोंनि हाबाफारिखौ मदद होफैदों लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगखौ जौगानायाव मदद होदों लोगोसे जोंनि बर' माहारिखौ गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव सिनायथि
Sana buara lansia, koto ne benar. Rapor sari yalle. Tahu waris. Haram khol sari yalle. Simple slogan deh, gaji mana bah? Konsep punya los thagana. Haram khol sari yalle. Misalnya boleh koi depare, misalnya boleh pakai depare. Ebar boleh. Se, tam, doi. Tahu, tahu. Anda dah apa tua? Tahu. Sona sok mukanya di Dubai di nangina haya Gubarnya sari gaya bato main kaya Saka kau bikin negara gaya lah impossible kan Kerja ucapan semua Dari panayau bukan rojil bang Kau menanglah mata paglah Alay sana kalah Nengkau menmarlah Terima singawan lain di parse yang baik Dunay man lamang
Injina bala jalanga. Simangawa limit nekolo maneba ji. Raza. Raza. Si. Sila ji. Kami kita orang semai na. Apa cikgu lahirna, lekram siapa je hello lapana. Siapa baik? Maya, Maya, long lang. Udah aku damai ini. Ma, lu tahu? Udah aku damai. Ama, amale tunjuk. Isne ba? Isne ba sih? Bisa apa nang jebur sih dah benar. Jusan nama berban babadi. Aja babadi ini. Aku mengai mutabi kini siapa ya?
Saya sebagai X. Gusti pilih mana koi? Mulai. Hah? X sebagai X. Tunggu. X kan X. Siêu là lính lagi. Tunggu. Lagi. Lontong juga fैफिनबाय. Terus